गिबियावनो तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनि जानानै दुलाराय सुबुं माहारिनि गोजोन हामलायथि बावहरनानै जों गासै रायजो राजाफोरनिसिम जोंनि बियाब गौथुमनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय। जों दिनै मोनसे जोबोद गिलिर बिबान लानानै जों दिनै मोनसे हाबाफारि लानाय जादों। नोंथांमोना मोनथिगौ, मिथिंगानि गेलेनायाव थांनाय 19 जुलाइनिफ्राय जा सानजा आसामाव जा दैबानानि गेजेरजों गासै ओनसोलनि जेरैबायदि शिबसागर, चराइदेव बे ओनसोलाव सुबुं माहारिनि थांना थानायनि जि समाज बेबस्थाखौ मिथिंगानि बेलायाव जा सिलिंखार खालामदोंमोन, बे हाबाफारियाव बेबादि नुथायाव जाथायाव जों बियाब गौथुमा थारैनो जोबोद दुखु फोरमायदों। जों दुखु मोनदों। बे दुखु मोननायनि गेजेरजोंनो जोंनि दुखुखौ जों फोरमायथिनो थाखायनो जों दिनै बे दुखुथिया न'खरफोरनि थाखाय जोङो तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनिफ्राय जोंनि बियाबनि सिङाव थानाय दाफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरजों सावरायज्लायनानै दाफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरनिफ्राय मदद मोननाय जा माइ माइरं जि जोम बायदिसिना खांनानै मोननाय रायजो राजाफोरनि मदद मोननाय, बे मदद मोननायखौ जोङो शिबसागर आरो चराइदेव जिल्लायाव थानाय दुखुथिया न'खरफोरनिसिम जोङो मदद खालामनो थाखाय दिनै तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनिफ्राय ओंखारदों। आरो जों बेवहाय जोंनि बे मदद खालामनायाव जों गोबां हायाब्लाबो एसेब्लाबो जोङो जोंनि लोगोआव जों लाफानाय जादों। जि जोमबो माखासे लानाय जादों, लोंग्रा दैबो लानाय जादों आरो लोगोसे नांगौ बादियै जों एसेब्लाबो रांनि अनसुंथाइ होनानै बे दुखुथिया न'खरफोरखौ एसेबाबो सहाय खालामनो हागोन होननानै जों बियाब गौथुमा मोनसे हाबाफारि लानाय जादों। आं आसा खालामदों जोंनि बे बियाब गौथुमनि हाबाफारिखौ दुलाराय हादोरनि दुलाराय सुबुं माहारिया मदद खालामगोन, हेफाजाब होगोन, बेखौ जोङो बियाब गौथुमनिफ्राय आसा खालामदों। आरो दिनै जोङो जि जात्रा, बे जात्राया सहैनानै गाबोन जोङो शिबसागराव जों सहैगोन। बेवहाय जों सानसेनि हाबाफारियाव जाखिनि खामानि मावगोन, आं आसा खालामदों बै ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जोंनि जा थांखि लानानै बेवहाय जों मदद खालामनो थाखाय ओंखारलांदों, बे जोंनि मददखौ बिथांमोना गोसो खुसियै आजावगोन। ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि हाबाफारिखौ मदद खालामगोन। आं तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनि जानानै बेखिनिखौनो आर'ज गाबनानै जोंनि हाबाफारिखौ दिनै मोनाबिलिनि 8 बाजियाव जागायगोन होननानै आङो गासै रायजोफोरनो फोसावनानै एसेखौनो फोजोबनाय जाबाय।